हाबैसै जोंहा बर' गामियाव फैया थांबानिफ्राय फैया निर्मालि गामि थाहैग्रानि ओरैजों थांना बैयाव हाबैसै फैदो Bagwi, Bodo, Sagra, Bagwi, Bodo. Udah. Sano लाथ'दोना लोगोफोर जों बेफोरबायदि जायगायावसो बेरायफैनांगौ बिराद मोजां मोजां बाथ्रा मिथिनो मोनो माने मोनथियै बुस्थुखौबो जों मिथिनो मोनो ओमफ्राय दाथ' आं भिडिअखौबो मानसिजों माजों मानसि बिहिरजों आरो जा मामि उन्दै दंना बेखायनो बारा मोजाङै दिन्थिनो हायाखै थेवबो बिराद मोजां आरो बिदियाव बेरायफैबा बिराद मोजां मोनो गोसोखौहाय हाबा जानाय नामा नै बेवहायलाय जों आवाज सङो ओमफ्राय रबिबाराव बै फुंबिलाव गाखोगोन आरो जोलै थानांगौ ना जोंनि ब्रह्म बाथौ जाबाय नालाय जोलै थाथोंसै गोमालांनायफ्रा एसे जाखांथोंसै
Moजां जादों. Thank you. Padmasri Award Mr. Sorbesor Bosumtari. Nasari. Lal Sondon. Ako. Department of Agriculture Serang. Ciy, nang nilai nanggo. Ngomong bayung bay bay na. Namanya Department of Agriculture Serang ni. Mai gesem, merong gesem. Jusha. Tawar. Deh, tuh. Beda mami. Apa baju? Ini aja Thai video vậy. আপোনালোকৰ মাজলৈ লৈ আহিছে কিছুমান অতি অত্যাৱশ্যকীয় সামগ্ৰী যাৰ দাম মাত্ৰ 50 টকা ডাঙৰ চামুচ এখন 50 টকা জগ এটা 50 টকা ফাইবাৰৰ বাকি পাঁচটা 50 টকা Rice pro দেখা লাগছে নাই দে বানি দে Mana goli like. Nah, isi goli goli apa ini? Malah. Bah, kalau mau main deh. Main deh. Sekarang ni. Ekila. Gile gradokan. Sanduan jam mudah nih. Mudah nih ya. Boleh hamle deh. Mujang terja. Mujang. Lap lại. Sini.
बैग्रिया मा बेलाय गस्ला बेसेबां नाम्बार बेलाय सनाव गेलेनो नांजाबनाय दा कालारा गाज्रि नङा लाइटथार खालारा बेल'सैना नै बेखौ फसायो नैखौ नायनो दे बाबानि नै मालाय बेफोरो गोदोनिफ्राय कमननिफ्राय बे कालारा खालि बेना बिदिखौल' मिथिबाय सोमखे कालारखौल' फसायो बियो नंगौ गबाय नै ला हट आंनो हट बाबाय बायदों गबाय दङ लादो समायखायगोन जेखौ खिखाना लाइटखौ ना नैबे दा कालारखौ ओइ मानसि गाज्रि जादोंना नोङो बेहाय नै बोरै लोगोफ्रालाय गिदिंदों आरो गिदिंदों आंनि बेगखौसो लादों जाबाय माथो मानसिफ्राबो जाग्रा दं सासे हनै माबा गाबलागासिनो Ini masa mana? Mana ini? Ada yang sebelah. Beide, empu beide. Bisa apa? Dengar. Hah? Si mansah ini. Sebentar, Aku tak cili dulu, baik. Ya, betul. Ntar aku kembali sana. Sengaja. Tampilnya sengaja. Ada. Oh ya, saya bisa. Apa sahaja? Tidak dihir, heh. Mana mana ini? Ini pegas juga. Mana kedai? Mana? Boro mah. Gorong sih. Tidak ada nih. Kau cuma sih. Cuma ya. Saya mana dah exhibition naik mana nih. Engkar kucing nih. Cari cinta baru bayi mah. Ada ibadah manusia asnya beda. Zatap punya mana zakar darana. Sana nih hai mama. Kalau persebanyak anak, kalau ni anak muda lah sebaik. Tak semanci hap. Kalau hari nulai di sana, bira.
जों बिदियावनो माबायदि मानसि खामो ना दाथ' नै मोनानोसै प्रग्रामबो नायनो फैनोसै सोरबा सोरबा ओंखायनो जोंहा थाब फैनाया मोजां जादों आरो ओंखारबोफिनबाय जों मेंग्लिजोबखाबाय फिसाखौ लानानैलाय माथो आरो बिफायाथ' आंखौ जि रागा जोंबाय बाहा लानांनाय दिनै जा रागा जोंबाय आंखौ दिनैफ्राय बेराय मोनला माला होनना रायदों फैखाला बिदियाव आयु खस्थ' हाला मा जाखो नायबाय फिसाफ्राबो नायबाय बिमायाबो नायबाय बिफायाबो नायबायना थांफिनबाय थानोसै जों लोगोफोर गारियानो अभारटेक खालामनो हाला माथो